नै गाइस बरियानो ओंख्रिया गोदौगासिनो आंना नै एसे रानबोबाय आरोना दैया आरो राननो दंबावो एसे रानहोबावगोन खोबना दोनथ'नोसै हे गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नै दिनै गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नै जोंहा रुम गोदान मोनदों आरो माबायाव कल'नि सिङाव कल'नियाव इखौनो नै कालार होगासिनो मिस्टारजों आंजों नै रुमानो जा गाहाय मा खालामनो उपाय गैया थानांसिगोन बेवहायनो सानैजों कालार होगासिनो नै जानो इलाय नोङो माबा मारिनाया गेटास मारिनाया गेटास मारिनायफ्रा खेबसे होबावनांगौ नामा रानबा माबानो खोमा कालारा चेन्ज जागोन नामा एसे लाबावलाय जोंना कालारानो जाबाय नैखौ खननै होनाय जाबाय आरो एखैजाना खनसेल' ओंखायनो मोजां नुवाखै बेनो जाहैबाय जोंना रुमा इया हाबबाय हाबनानै इयाव रुम मोनसे जाबाय जा फिसाखानै बेनि उनाव एखे दं बाथरुम बेसिन बेनि उनाव आरो गिदिंनाय लोगो लोगो ये जोंनि रुम जागोन लाइट होखो इखौ बेनि उनावनो ओरैजाय किटचेन जि टिक्लुक्लुखा गोदान लाबोनानै दोफैबाय बेनि उनाव नै बारायनाय रुमा दिनै कालार फोननाया नै मारैबा जादों दख्ला दाख्लानो गाहायथार बेनि उनाव आरो ओरैजाय दं बेखौ एसे बारायना लादों दाख्लैसो होदों बेखौ बियो मानो दै सिजोबदों होनबा इयाव माबा बैयो दै पाइपमोन आरोना नै इयो ओमफ्राय हास'बाय गोलावमोन बेनि हास'नाय माबाया थुख्राया बेनो जाहैबाय जोंना रुमा बेखौ बोखारबावनांगौसो जारलाखौ लेथ्राथार बाहेरखौ नायनो बाहेरखौ खोन्थाहैनि र' नै बेवहायनो देनां रुम बानायगोन बेनिफ्राय इसिनिया ओमफ्राय ओरैजाय नै गारि दोनग्रा ओइ माबा होनायनिफ्राय इसिनि ओइयो मालायनिसो टाइल्स थानाया निल' जोंनिया बेनिफ्राय इसिनि नै जोंना रुमा कमप्लिट जाबायानो आरो दिनै एसि लगायनो होदोंमोन एसिबो लगायखांबाय ओमफ्राय ओइ नै सिलिंनि जिं नुदोंना बेखौ फल सिलिंनि जिं होयो जे बेखौ होदों आरो नै सारिय'फाले होबाय बे रुम मोनसेयावल' होदों आरो मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना खोन्थाहरदो आंथ' अयथासार मोजां नुखादों माने गुदुं फिसा दं आरो बेखौनो होथेना दोनबाय ओमफ्राय नैबे रुमाबो कमप्लिट जि साफा बेरखांखादोंना गाहायाव मा होनो फ्लर कालार होदों आरोना
So guys, नै दिंखियाजों थाइगिर रुनो नागिरदां। दिंखिया थाइगिर ना, बे थाइगिर फिसा फिसा थाइथाम हाना लाजोब्बाय आं। ओमफ्राय दिंखिया इयो ना। नाखौ एसे एवथ्रमना होगोन आरो ना। ओमफ्राय दैया इयाव ग्लब ग्लब गोदौबाय। दिंखिया हरना लानोसै आं। बेखौ एसे एवनो दोननोसै। एसे एवनोसै। संख्रि होना लाखादों इयाव। खोबना दोनथ'नोसै। नाखौ एवथ्रमनोसै। दिंखियाखौ दा मा होनो थाइगिरखौ दसेनि उनाव हरगोन। नै दा आङो हाइजें सामब्राम गुफुर देना लानो खनसे अकल हाइजें सामब्राम गुफुरल' आरो दै मिक्स खालामसै। गिलासाव सामसजों हाननो एसे खस्थ' जायो होनदो। ओरैजाय नाबो एवथ्रमगासिनो। आयु एसे गोसा जादों। बेयाव आं थाइगिरखौ हरना लाबाय आरो ना। ग्लब ग्लब गोदौगासिनो। हरनोसै। जाबाय। ओमफ्राय दा नाखौ हरनोसै आरो ना एवथ्रमखांबाथाय। नाखौबो एवथ्रमालासिनो होनो हायो, खिन्थु एवथ्रमना होबाय जोंहा। बेनि उनाव नै दिंखियाखौ एवनोसै बे नानि थावआवनो जगार खालामना लाबाय आङो। इ सानाखौ होफाबा बिराद गोथाव मोनो आं दिंखियाजों। सानैल' नालाय एसेबाबो थोयो। बानलु थाइनै होबाय गोथां, पियास दरसे, दिंखिया, साना एवनोसै। नाखौबो हरना लानोसै नै। गोदौबाय थाथोंसै। एसे बुरजा दै होखाबाय आं। ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै। ओमफ्राय बेखौ एसे रानहोजोबथारगोन आरो ना दैखौ। बेबायदियाव आङो पियास आरो बानलुखौ होनोसै। थावासो एसे बुरजा जाद्रायबाय खोमा। दिंखियाखौ हरनोसै। दिंखिया आरो सानाखौ। नै गाइस बरियानो ओंख्रिया गोदौगासिनो आंना नै एसे रानबोबाय आरो ना दैया आरो राननो दंबावो। एसे रानहोबावगोन। खोबना दोनथ'नोसै। आरो भाजियालाय बोरै जाना दं? भाजियाबो थाव ग्लाब ग्लाब जाथारबायहाय। दुगैग्रोना लानोसै आं। जाबाय। दुगैनानै जानोसै। स' गाइस मोनबाय नै बरियानो बिदैयाबो थेब थेब जाखाबाय। खांनोसै। खांबाय। थाइगिर ना दिंखिया रुनाय।
बेखिना भाजिया नै एबा मोनबाय थावा बांद्रायबाय जेबो नंला